हेलो फ्रेंड्स बरायबाय माय बड'टेक चेनेलनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो दायो बे समाव बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो मोनसे इम्पोर्टेन्ट एबा बिग आपडेट लानानै फैलायबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां अब्ला नोंथांमोना बुजिनानै मोनगोन। बे भिडिअ नोंथांमोननि थाखाय मोनसे गुड निउज एबा इम्पोर्टेन्ट बेनो जाबाय नोंथांमोना जल जीवन मिशननिफ्राय मोनसे अफार एबा बेयो जाबाय मोनसे पार मान्थ नोंथांमोना 8000 मोननो हानाय मोनसे राहा एबा बेयो मोनसे जब। बेयो मोनसे स्किम नङा नोंथांमोन, बेयो मोनसे जब। बेखौ जों एप्लाइ खालामनानै लानो हायो जल जीवन मिशननि आन्डाराव एबा डिपार्टमेन्ट अफ ड्रिंकिं वाटार एन्ड सेनिटेशंस मिनिस्ट्रि अफ जल जीवन शक्ति बिनि आन्डाराव नोंथांमोना मोनसे खामानि मोननो हागोन। बेहाय एप्लाइ खालामनानै लानो हागोन नोंथांमोना नोंथांनि एरिया एबा डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय एबा नोंथांनि एरिया ओनसोलाव बे खामानिखौ मावनो हानाय जागोन। आरो नोंथांमोना सासेयाव एबा जाय नोंथांमोना बे खामानिखौ मोनगोन 8000 पार मान्थ नोंथांमोना मोननो हानाय जागोन। दायो जोङो बेनि अफिशियेल साइटआव दंफैखायो। आङो बेखौ माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ आरो बोरैहाय फिलआप खालामनांगौ आं बेखौ नोंथांमोननो A to Z दिन्थिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय। बेनिफ्राय नोंथांमोननिसिम फिसा रिक्वेस्ट खालामो जे नोंथांमोना चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, हाजासे शेयार खालाम जाहाथे नोंथाङाबो गुबुनखौ मदद होनो हानाय बायदि। आरो लोगोसे नोंथांमोना खाथियाव थानाय बेल आइकनाव क्लिक खालामनानै अलाव होनानै ला जाहाथे बेफोरबायदि माखासे इनफरमेशन भिडिअफोरखौ नोंथांमोना गोनांथि जानाय समाव मोननो हानाय बायदि। दायो नोंथांमोना बेनि फुल एप्लाइ प्रसेसखौ नायलांग्रोदो। बिनि उनाव जोबथारनायाव नोंथांमोननो फोरमायगोन जे जोङो बे अफिशियेल साइटआव माबोरैहाय हाबो आरो जोङो बे अफिशियेल साइटखौ जों बोरैहाय मोननो हानाय जायो। दायो नोंथांमोना बेवहाय फार्स्ट टाइम नुनो मोनदों जे इन्डिभिजुवेल अर अर्गेनाइजेसन। नोंथांमोना अर्गेनाइजेसन भाबै एप्लाइ खालामनो एबा गाव हारसिंनो गावनि थाखाय एप्लाइ खालामनो बेहाय मोनसे अपसन मोननो हानाय जागोन जे नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन। नोंथांमोना गावनि थाखाय एप्लाइ खालामनोबा इन्डिभिजुवेल निफ्राय अर्गेनाइजेसन वाइसआव नोंथांमोना खामानिखौ मावनो थाखाय एप्लाइ खालामनोबा अर्गेनाइजेसनखौहाय नोंथांमोना सेलेक्ट खालामगोन। नोंथांनि चइस बायदि नोंथांमोना बेहाय एप्लाइ खालामदो। इन्डिभिजुवेल हिसाबै बेवहाय एप्लाइ खालामनो हागोन। इन्डिभिजुवेलाव होबाय। बिनिफ्राय नेम अफ दा इन्डिभिजुवेल नोंथांनि गावनि मुं बेवहाय नोंथांमोना होदो। नोंथांनि नाम आरो टाइटेलखौबो होफादो केपिटेल लेटारजों लिरनानै। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगौ बेवहाय नोंथांनि फट' आपल'ड नोंथाङा खालामनांगोन। बेवहाय फाइल साइज जेबो मेनसन खालामनाय गैया दे लोगोफोर। नोंथांमोना जास्ट 1K बा 2K बिनिफ्राय गोजौ खालामाबाबो मोजां जागोन आरोना। उन्दैद्रायबो जाला आरो गिदिरद्रायबो जाला बेफोरबायदि नोंथांमोना खालामनो हागोन फाइल साइजखौ। बेनिफ्राय फाइलनि फरमेट साइजआ जाहैबाय फरमेटआ JPG एबा JPEG बेयो जागोन। नोंथांमोना बेवहाय क्लिक खालामनानै चुज अपसन नुनो मोनदों, बेयाव क्लिक खालामनानै आपल'ड होनो हागोन। अलरेडि नोंथाङा गोनांथि जानाय माखासे डकुमेन्टसफोरखौ नोंथांनि फट' रिसाइजार एबा नोंथांनि फट' बानायग्रा मोनसे एप्सनि गेजेरजों बानायनानै लाग्रो। बेवहाय गोनांथि जानाय नोंथांमोनहा मा नांगौ बेखौ आं नोंथांमोननो स्क्रल आप खालामनानै दिन्थिग्रोनि। नोंथांनि फट' नांगोन। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों CV नोंथांमोना राइटिं पेड मोनसे आपल'ड खालामनांगोन मोनसे पेज एबा बे पेजआ जाहैबाय CV आरो कलाम बिटा बिदि होननानै बुंनाय जायो। बेखौ नोंथांमोनहा PDF फाइल खालामनानै एबा डकुमेन्ट खालामनानैबाबो नोंथांमोना बेखौ आपल'ड होनो हागोन। बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय नोंथांमोना आधार कार्डनि अनगायै ID प्रुफ बेवहाय आपल'ड खालामनांगोन। बेनो जाहैबाय JPG टाइप नङाबा JPEG बाबो जायो आरो नोंथाङा PDFबो खालामनो हानाय जागोन। नोंथाङा भटार कार्डखौ आपल'ड होबानो जागोन आरोना। बेवहाय पेन कार्ड नङाबा भटार कार्ड बेवहाय होननानै बुंदों नालाय आधार कार्डखौ आपल'ड होनो हानाय नङा। अब्ला दायो जोङो पार्टिकुलार बादियै जों फारि फारियै जों फैनोसै माबोरैहाय जों बेखौ फिलआप खालामनांगौ बेनि सोमोन्दै। दायो नोंथाङा बेवहाय इन्डिभिजुवेल हिसाबै सेलेक्ट खालामबाय नङा होमबा? बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि नामखौ बेवहाय सेलेक्ट खालामबाय एबा टाइप खालामबाय। बेनिफ्राय नोंथांनि फट' बेहाय नोंथाङा आपल'ड होखांबाय। आपल'ड होनायनि उनाव नोंथांनि फट'खौ बेवहाय आपल'ड होबाय। आपल'ड होखांनायनि उनाव नोंथांमोना गाहाय फारसे एडुकेसन क्वालिफिकेसन दा 8 पासनिफ्रायनो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन। बेनिफ्राय 10 पासबा नोंथांमोना साबसिन सुबिदा दङ। बेनिखायनो नोंथांमोना क्लास 10 पास जानाय एबा HSLC पास जानाय अब्ला नोंथांमोना साबसिन जायो। बेहाय नोंथाङा मा क्वालिफिकेसननि मा थाखोनि नोंथाङा बेहाय सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय बेवहाय जेन्डार दङ, सेलेक्ट खालामनानै नायदो। जेन्डारा नोंथाङा नोंथांनि मा जेन्डार बेखौ नोंथांनिखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय नोंथाङा नोंथांनि क्वालिफिकेसनखौ बेवहाय नोंथाङा टाइप खालामनानै होदो। बेनिफ्राय गोजौ फारसे जोङो नुनो मोनदों एड्रेस नुनो मोनदों। बेवहाय कारेन्ट रेसिडेन्स एबा नोंथांनि कारेन्ट एड्रेस भिलेजनिफ्राय लानानै पस्ट अफिस डिस्ट्रिक्ट PS स्टेट गासैबो नोंथांमोना बेवहाय फुल नोंथांनि एड्रेसखौ होनो नांगोन। बेनिफ्राय नोंथाङा
सिटि एबा टाउनाव थायोबा टाउननि नोंथांनि नाम, बेनिफ्राय सिटियाव थायोबा नोंथांनि सिटिनि नामखौ बेवहाय एन्टार खालामदो। बेनिफ्राय गाहाय फारसे नोंथांमोना नुनो मोनदों, बेखौ सेलेक्ट खालामबानो जागोन। स्टेट आरो दङ डिस्ट्रिक्ट, बेवहाय नोंथाङा क्लिक खालामोब्लानो अपसन मोनगोन जे नोंथांनि स्टेटआ फारि फारि दङ, बेवहाय नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। बेनिफ्राय नोंथांनि डिस्ट्रिक्टखौबो बेवहाय सेलेक्ट खालामनानै नोंथाङा लानो हानाय जागोन। बेनिफ्राय दानिया नोंथाङा बेवहाय नुनो मोनदों नोंथांनि मबाइल नाम्बारखौ एन्टार खालामगोन। बेनिफ्राय नोंथांनि इमेलखौबो बेवहाय नांथारगोन, होनो नांगोन। जेराव जे नोंथांमोना बेवहाय स्टार मार्क नुनो मोनदों, बेयो जाहैबाय मेन्डेटरि। दायो अखाया गोबारै हाबाय, नोंथांमोना साउन्डनि एसे प्रब्लेम मोननो हागौ, अब्लाबो नोंथांमोना मोजाङै खोनासंबानो जाबाय। इमेल आरो मबाइल नाम्बार मोननैखौबो होखांनायनि उनाव सेन्ड OTP नोंथाङा बेयाव क्लिक खालामनानै होगोन। लोगो लोगो नोंथांनि मबाइलाव OTP फैगोन। बे OTPखौ नोंथांमोना बेवहाय OTP कड दङ, बे बक्सआव नोंथाङा एन्टार खालामनो नांगोन। एन्टार खालामखांनायनि उनाव गाहायाव नोंथांमोना नुनो मोनदों जे बेवहाय मोनसे कुइसन दङ, बेनि एन्सारखौ होनो नांगोन नैबे राइट साइडनि बक्सआव। बाहाय बुंदों आर इउ प्रेजेन्टलि इमप्लयड इन द वाटार रिलेटेड सेक्टर। नोंथाङा वाटारजों सोमोन्दो थानाय एबा बे जल जिबन मिसनजों सोमोन्दो थानाय मोनसे वाटारनि सायाव मोनसे खामानि मावगासिनो दं नामा दायो, बेखौ नोंथांखौ सोंदों। नोंथाङा बेखौ जुदि जेबो खामानि मावनाय गैयाबा न'आव होगोन, आरो जुदि दङब्ला नोंथाङा बेवहाय क्लिक खालामोबा एस अपसन नुनो मोनगोन, बे एसआव नोंथाङा होनाय जागोन। अब्ला नोंथाङा न'आव होदो, जुदि नोंथाङा गैयाब्ला। बेनिफ्राय नोंथांनाव बेवहाय सोंगोन जे मोनसे लेफ्ट साइडजों गाहायाव दंबावो नाम्बार अफ इयार्स अफ एक्सपिरियेन्स इन वाटार सेक्टर रिलेटेड एरिया। नोंथाङा वाटार सेक्टर एरियायाव माबा मोनसे एक्सपिरियेन्स दङब्ला, हाबा मावखानाय दङब्ला, बेसेबां बोसोर मावदों बेनि इयार्सखौ बेवहाय नोंथाङा टाइप खालामनानै होनांगोन आरो। जुदि गैयाब्ला नोंथाङा बेवहाय 0 होब्लानो जाबाय आरोना, टाइप खालामनानै। जुदि गैया अब्ला नोंथाङा बेवहाय मा खालामदो, 0 होबानो जाबाय। बेनिफ्राय फैदो दानिया राइट साइडजों दङ एरियास अफ एक्सपार्टाइज। नोंथाङा बबे अपसननि गेजेराव नोंथाङा खामानिखौ मावनो, बे अपसनखौ नोंथाङा मोनसे सेलेक्ट खालामदो। जुदि बेवहायबो गैयाब्ला नोंथाङा आदार्सआव होनानैबो गुबुन मोनसे अपसनखौ सेलेक्ट खालामनो हागोन नायनानै। दानिया गाहायाव फैदो लेफ्ट साइडजों हुइच डिस्ट्रिक्टस बा स्टेट्स इन इन्डिया आर इउ एक्टिभ इन। नोंगौ बे स्टेटआव दङ, भारतनि बबे स्टेटआव दङ आरो बबे डिस्ट्रिक्टआव नोंथाङा दङ एबा एक्टिभ, बेखौ नोंथाङा बेहाय खालामनांगोन, सेलेक्ट खालामनांगोन। दानिया नोंथांनि स्टेटखौ बेवहाय सेलेक्ट खालामदो। दायो सेलेक्ट खालामबाय, हमनानै ला अके थुबाय। दानिया नोंथाङा बेवहाय मोनसे अपसन नुनो मोनगोन आरोना, दानिया डिस्ट्रिक्ट। दानिया बेवहाय नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेफोरबायदि अपसन ओंखारफैबाय आरोना, डिस्ट्रिक्ट। नोंथाङा नोंथांनि डिस्ट्रिक्टआ बबे बेखौ नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामदो। सेलेक्ट खालामखांनायनि उनाव मा खालामबाय, जोङो गाहाय फारसे मा खालामदो, स्क्रल आप खालामदो। बेवहाय डिसक्राइब वर्क इन वाटार सेक्टर बा ड्रिंकिं वाटारनि सायाव मोन 100था वार्डसनि सोमोन्दै बा नोंथांनि खामानिनि सोमोन्दै एबा वाटार सेक्टरनि सायाव नोंथांमोना बेवहाय मोनसे डिसक्रिप्टिभ लिरदो आरोना, मोनसे डिसक्रिपसन लिरदो। बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय मा खालामनांगौ, बेफोरखौ लिरब्लाबो जायो, लिराबाबो जायो। जि बुस्थुआ स्टार मार्क गैया एबा मेन्डेटरि गैया बेखौ नोंथांमोना लिराब्लाबो जेबो नङा। दानिया गाहायाव फैदो नोंथांनि बेवहाय बाय'डाटा, जायखौ होनना बुंदों सेम्पल एबा रिसाम, बेखौ नोंथांमोना बुंदों बेवहाय CV माने नोंथांमोना मा होनो कारिकुलार बिटा, बेखौ नोंथांमोना बेवहाय होनांगोन आरो मोनसे पेजआव लिरनानै टाइप खालामनानै नोंथांमोना बेवहाय आपल'ड खालामदो। आपल'डआ जाहैबाय PDF फाइल जानांगोन, नङाब्ला माने डकुमेन्टस टाइप जानो नांगोन, अब्लानो नोंथांमोना बेखौ आपल'ड खालामनो हागोन। CV माने नोंथांमोना बुजिबाय जानो हागौ, बेयो मोनसे बाय'डाटा आरोना, बाय'डाटा। बेनिफ्राय गाहायाव राइट साइडजों फैबावदो। नोंथाङा दहाय एसे सिगाङाव फोरमायखादों नोंथांनो आइडि प्रुफ हिसाबै नोंथांमोना आधार कार्डखौ बेवहाय आपल'ड होनो हानाय नङा। जिखुनु जा मोनसे पान कार्ड नङाबा भटार कार्ड नोंथांमोनहा बेखौ आपल'ड खालामनांगोन। बेहाय फर्मेटआ जाहैबाय JPG आरो JPEG, नङाबा PDF फाइलबाबो जागोन। दानिया नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनो थाखाय चुज फाइल बेयाव क्लिक खालामनानै नोंथाङा नोंथांनि फाइलनिफ्राय लानानै फैदो आरो आपल'ड खालामदो। बेनिफ्राय जोबथारनायाव नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय मोनसे टेक्स्ट बक्स दङ ना, बेवहाय मोननैखौ केलकुलेसन खालाम। बेयो जाहैबाय खेबसानि खामानि जाहैबाय बियो। 0 + 4 मा जायो, बेवहाय नोंथांमोना टाइप खालामदो। बिनि उनाव जोबथारनायाव फाइनाल साबमिट खालामदो।
बिनि प्रसेसा गोलावथार नङा दायो नोंथांमोना बिनि फुल प्रसेस आङो माखासे डकुमेन्ट्सखौ आपल'ड होनानैबो मोनसे गोदानथार भिडिअ बानायबावगोन नोंथांमोना नेनानै थाब्लानो जाबाय आरो जुदि नोंथाङा गावनो गोसो जायोब्लाबो खालामनो हागोन बेवहाय लं प्रसेस गैया बेनो जागोन नोंथांनि एप्लाइ साक्सेसफुल अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ गोनांथि जायोब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामनानै फोरमायहर जे बेनि फुल प्रसेस एप्लाइ प्रसेसखौ आरोबाव फिन नांबावगौ होननानै अब्ला लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों एसेबाबो बुजिनानै मोनबाय बिनि भिडिअ प्रसेस एबा नोंथांमोननि मा खामानि बेनि सोमोन्दैबो मिथिनानै मोनबाय अब्ला लोगोफोर थेंक इउ फर वाचिं बाय बाय उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन